बर'नो हागोन ना हाया अपारेसन खालामबा हायो होनलाय हायो बेखौ थाखानि प्रब्लेमावसो थांजायो आरो फरायनाया बेसेसो क्लास 10 मोनबायमोन हायार सेकेन्डारि सानदुंनि थागोनसिम मोनबाय बेसेबांसोब्रा सानबेसे जाखो 5 month जाबाय मास मोनबा बहा नायजादोंमोन ओरैनो स्वागत गुवाहाटियाव नैबे माबा बङाइगाव आथिं थिखानाय ना एसे पेरालाइज बायदि थायो मोननैबो ओमफ्राय बे गोदोनानै खाथियावल' गोदोनायावबो मोनसे इनफेकसन जानानै अपारेसन खालामनांगौ सेनाबो जाखो गासै गल्डेन जुबलियावबो गेलेदोंमोन क'क्राझाराव जोंनियाव सिनियाव जाबाय जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि उन्दै गथ' गेलेयोमोन फुटबल आरो बेराम जानानै गोग्लैनानै दङ आरो बिफायाबो आथिङाव रड माने होनानै दङ अपारेसन जानानै दा बेबायदि जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि दा बेखौ खोनानानै जोङो दिनै फैदों आरो दिनैनो बे मोनाबिलियाव बे खुदियाखौ हस्पिटालाव थिसननायनि थाखाय जोङो थांखि लादों माबायदि राहा लानाय जागोन बेखौ ट्रिटमेन्टखौ खालामनाय जागोन माखासे एसे हाफ पेरालाइज जानायजों लोगोसे माखासे बेराम नुजादों बे गासैखौबो ट्रिटमेन्ट मोजां मोनैनि थाखायनो बेबायदि जादों होननानै सानदों आरो बेखौ हस्पिटालाव थांबा गासैखौबो मिथिगोन बावैसो सिगां सरलपारायाव माखासे भिडिअफोरखौ हमनो मोनदों बेनि सायाव माबायदि तदन्त खालामनाय जागोन बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ तदन्त खालामगासिनो दङ आरो गाबोननो बिथांमोना अफिस खुलिबा रिपर्ट होगोन जोङो